खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं जोंसार बर'। दिनैनि गाहाय रादाबाव दं। सोलोंथाइ बिफाननि दैदेननायाव एबसुनि थान्दै हानजाया बिटिआर ओनसोलनि फेन्सार फरायसालि आरो फरायसालिमाफोरनि डाटा नायबिजिरदों। बिटिसिआव हिमन्तिनि दादागिरिया सोलिया बुंदों हाग्रामा महिलारि। प्रमद बर'नि दाबि बिजेपिनि फोसावदिंनायाव इउपिपिएलनिसो मुलाम्फा। कंग्रेसनि अजद बिजेपिआ गावनि खाबु बायदियै बिसायख'थि खालारखौ फोसावदों। 17 दिसेम्बर खालि टिवा अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थि। दानिया आबुं रादाब। बिटिसिनि डाइरेक्टर अफ एडुकेसन जगदीश प्रसाद ब्रह्मनि मासि लानानै दैदेननायाव दिनै मिरु एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि खोरोमदाव औवारिनि दैदेननाय मोनसे हानजाजों क'क्राझार थानाय डिइ कनफारेन्स हलआव फेन्सार फरायसालि आरो फरायसालिमाफोरनि डाटाफोरखौ नायबिजिरनाय जायो। बे हाबाफारिया बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ लानानै थांनाय 12 नबेम्बर खालाराव मिरु एबसुनि बिटिआर एबा बिटिसिनि सोलोंथाइ नेहाथारि अमरजयन्ती बर्मन गोसोखां गथायनायखौ बिथा खालामनानै बिटिआर ओनसोलनि बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायाव थानाय गासै फेन्सार फरायसालि आरो बे नायबिजिरनायाव फारियै मोननै जिल्ला बाक्सा आरो उदालगुरि जिल्लानि इन्सपेक्टर अफ स्कुल आरो दा डिस्ट्रिक्ट एलिमेन्टारि एडुकेसन अफिसारफ्रा अफिसियेलि बाहागो लानायजों मोननै जिल्लानि डाटाफोरखौ दिनै गेबेङै नायबिजिरलायो। बे हाबाफारियाव मिरु एबसुनिफ्राय सोलोंथाइ बिफाननि नेहाथारि कास्टम बसुमतारी, लोगो सोलोंथाइ नेहाथारि अबिद नार्जारि, बाक्सा जिल्ला एबसुनि सोलोंथाइ बिफाननि नेहाथारि नन्देस्वर बर', नेहाथारि फुकन दैमारि, उदालगुरि जिल्ला एबसुनि सोलोंथाइ बिफाननि नेहाथारि बाबुल बर', लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिकास बड'साजों लोगोसे मिरु बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। मख'नो गोनांदि मैया मंगलबार खालिबो एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि कास्टम बसुमतारीनि दैदेननायाव एबसुनि मोनसे थान्दै हानजा सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव थानाय गासैबो फेन्सार फरायसालि आरो फरायसालिमाफोरनि डाटाफोरखौ जयै नायबिजिरलायनाय जादोंमोन। बिटिसिआव हिमन्त बिश्व शर्मानि दादागिरिया सोलिया। मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बिटिसिआव फैनानै बिजेपिनि गुबुन गुबुन बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बिपिएफनि हेंथायै जानला मानला अजद होनानै बानबुंथि होबाय थादोंब्लाबो बिपिएफनि थफासेबो खहा खालामनो हाया। मंगलबार खालि 6 नं कसुगाव बियाबनि दोलोनि मोनसे फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारिया बे बाथ्राखौ बुंदों। बबेखानि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ मोन 30निबो बांसिन मासि देरहानानै फिन सोरखार दागोन होननानै हाग्रामा महिलारिया दाबि खालामनानै बुंदों दि इउपिपिएल, बिजेपि, कंग्रेस, जिएसपि आरो गुबुन जायखिजाया दोलोआनो फैयाथों मानो बिटिसि बिसायख'थियाव रावबो बिपिएफजों फेर मारिनो हानाय नङा। बिटिसिआव बिपिएफनि अनगायै रावबो सोरखार दानो हाया। हिमन्तआ बिपिएफ खुंथायनि समाव जाख्ल'नायनि गोख्रों अजद होनायनि फिननाय होनानै हाग्रामाया बुंदों दि हिमन्त बिश्व शर्माया हेलिकप्टारजों फैनायनि थाखाय बिटिसि ओनसोलाव जौगाखांनायखौ नुवाखै। हिमन्तआ बिटिसिनि बागै जेबो मिथिया। बेजों लोगोसेनो हिमन्तआ गावनो बेसेबां जाख्ल'नायजों लोब्बा दं आरो मदि सोरखारा बिटिसिनि जौगानायनि थाखाय 1000 कौटि रां हरनांगौ दंमोन, नाथाय दासिम 600 कौटि रांल' हरदों। आद्रा 400 कौटि बबेयाव गोमाखो होननानै हाग्रामाया उदां सोंथि खालामदों। बिटिसि बिसायख'थिनि थाखाय आसामनि गोहोगोरा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव बिजेपिआबो बिसायख'थिनि गोख्रों फोसावदिंनाय बानजायगासिनो दं। नाथाय बिसायख'थिनि थाखाय बिजेपिआ जेसेनो फोसावदिंगोन एसेनो इउपिपिएलनि थाखाय मोजां आरो मुलाम्फा गोनां। बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय 12 नं काजलगावआव बियाबनि काजलगावआव मंगलबार खालि इउपिपिएल दोलोनि मोनसे सुबुंगौमा बानजायनायाव जायो। बे सुबुंगौमायाव गाहाय आलासि महरै बाहागो लानाय प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि बिजेपिआ फोसावदिङोब्ला इउपिपिएलनि थाखाय मोजांसो। इउपिपिएलआ बिजेपि, एजिपि आरो कंग्रेसनि जेबो खहा जानांगौ गैया। थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिनि सोरखार आरो जाख्ल'नाय गासैबो दोलोफोरानो लोब्बा दंमोन। बिटिआरनि रायजो राजाफोरा थांखि लाखाबाय। बे बाराव इउपिपिएलनिनो सोरखार जागोन। हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जाख्ल'नाय आरो थगायनायनि खिथेर लानो रायजो राजाफोरा थांखि लाखाबाय। सोर फोसावदिङो सोर फोसावदिङा बेजों सोमोन्दो गैया। बिसायख'थि खुंनांगौ आरो इउपिपिएलनि सोरखार दानांगौ होननानै रायजो राजाफ्रा थांखि लाखाबाय। बेजों लोगोसेनो इउपिपिएलआ मोन 30निबो बांसिन मासि लानानै देरहागोन आरो बिटिसिआव सोरखार दागोन होननानै प्रमद बर'आ दाबि खालामदों।
बबेखानि बिश्वजित दैमारिया BPFनिफ्रायसो थांदों, UPPLनिफ्राय थाङाखै। बिश्वजित दैमारिया BPF नागारनायाव UPPLआ मोजांसो जादों होननानैबो प्रमोद बर'आ बुंदों। मख'नो गोनांदि फैगौ 7 आरो 10 दिसेम्बरखालि मोननै खोन्दोआव BTC बिसायख'थिखौ खुंनो बिसायख'थि आय'गआ मंगलबारखालि फोसावबाय। नाथाय BTC बिसायख'थिनि खालारखौ फोसावाखैब्लाबो मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोफ्रानो गावबा गावनि फोसावदिंनायखौ लान्थ्रियैनो लांगासिनो दंखायोमोन। BJPआ गावनि खाबु बायदियैनो BTC बिसायख'थिनि खालारखौ फोसावदों। बे अजदखौ होदों आसाम रायजोआरि कंग्रेसनि गाहाय नेहाथारि दुर्गादास बर'आ। मख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि थाखाय गोलाव समनिफ्रायनो दिन्दां जानानै थानाय BTC बिसायख'थिनि खालारखौ मंगलबारखालि फोसावबाय। बिसायख'थिनि खालार फोसावनायनि उनाव कक्राझार जिल्लानि बेन्दोङाव थानाय 7 नं फकिराग्राम उदां बियाबाव फकिराग्राम ब्लक कंग्रेसनि मावख' बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै कंग्रेसनि गाहाय नेहाथारि दुर्गादास बर'आ BJPखौ सावरायनानै बुंदों दि BJPआ गावनि खाबु बायदियैसो BTC बिसायख'थिनि खालारखौ फोसावदों। BJPआ BTC बिसायख'थियाव बादायलायनो थाखाय लोरबां थासारियाव दंमोन। BJPआ बिसायख'थिखौ लानानै BTCनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव दले बले सुबुंगौमा दिन्थिफुंनायनि उनाव राजखान्थि दोलोआ एसे स्राङाव फैनाय लोगो लोगो बिसायख'थिनि खालारखौ फोसावदों। बबेखानि फैगौ 7 दिसेम्बर आरो 10 दिसेम्बरखालि मोननै खोन्दोआव जानो गोनां BTC बिसायख'थियाव कंग्रेस आरो UDFनि जथायारि गोहोआव डाबल डिजिट मासि मोनगोन होननानै दाबि खालामदों दुर्गादास बर'आ। टिवा अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थि खालारखौ फोसावबाय। आसाम रायजोआरि बिसायख'थि आय'गआ मंगलबारखालि BTC बिसायख'थिनि खालारखौ फोसावनाय समावनो टिवा अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थि खालारखौबो फोसावदों। सा 36 सोद्रोमाफोरनि टिवा अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिखौ फैगौ 17 दिसेम्बर खालि खुंगोन। कर'ना भाइरासनि नेमखान्थि आरो प्रट'कलखौ मानिनानै बिसायख'थि खुंनाय जागोन। मख'नो गोनांदि टिवा अट'नमास काउन्सिलनि मोन 36 बियाबफोरा नगाव, मरिगाव, हजाइ आरो कामरुप मेट्र'लिटान जिल्लाफोराव गोसारनानै दं। बिसायख'थि आय'गआ फोसावनाय बायदिब्ला बिसायख'थिनि थाखाय बिजाथि लाइ गथायनाय जोबथा खालारा 25 नबेम्बर आरो बिनि अखानायैनो स्क्रुटि खालामगोन आरो 28 नबेम्बरसिम बिजाथिफोरा गावबा गावनि बिजाथि लाइखौ बोखांनानै लाफिननो हागोन। बिसायख'थि आय'गआ फोसावनाय बायदियै 17 दिसेम्बरखालि भट आजावनायनि उनाव 19 दिसेम्बरखालिनो बिसायख'थि भट सानगोन आरो रिजाल्ट फोसावगोन। बबेखानि माबा मोनसे जाउनाव भट लाफिननांगौ जायोब्ला 18 दिसेम्बरखालि भट आजावफिननाय जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।